गामिनि सायख्लुम दैमारि बिथाङा NDFB संबिजिताव दं होननानै जों मिथिगौमोन। बिथांखौ जों खोनादों जे बिथाङा चिरांनि SP जों सारेन्डार जादों होननानै, बेयो बेसेबां सैथो? बुंबाय न'खरनि बिथां सायख्लुम दैमारिखौ सारेन्डार जाबाय होननानै जोंबो एसे खोनानो मोन्दों, नाथाय बेसेबां सैथो बेखौ जोङो बारा एसेबां गोथौयै मिथिनो मोना। खिन्थु खोनानाय बायदिब्ला बिथाङा न'खराव चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव सारेन्डार जानो फैनो होननानै बिथाङा आवगायबोदोंमोन आरो बे आवगायबोनायाव बिथाङा न'खराव एसे फ्लेटलि माने फंनैसो खोथा मबाइल नाम्बार हरनानै रायज्लायहरदोंमोन आरो रायज्लायनानै बुंहरदोंमोन नोंथांमोनहा गामिनि गावबुरा, गामिनि प्रेसिडेन्ट आरो जायगानि थाना, जायगानि आर्मि बिथांमोनजों सोमोन्दो लानानै एसे सावरायलाय आंनि थाखाय जाहाथे माबायदि मोजां लामाया फैनो हागौ बेखौ माने एसेयै स्लेटलि बुंहरदोंमोन जाहैबाय। नाथाय बे घटनाया 23 अक्ट'बर 2019 मायथाइ मोनाबिलिनि 5:30 बाजियाव बिथाङा फोरमायहरदोंमोन बिदि होननानै जों मिथिना मोनो। आरो लोगोसे 24 अक्ट'बराव बिथांमोना एसे सावरायलायनायनि थांखिखौ लादोंमोन। माबायदिहाय जानो हागौ, माबायदिहाय बिजिरलायोबा मोजां जागोन बेखौ माने बिथांमोनहा सावरायलायदोंमोन। नाथाय सावरायनाया सोर सावरायदोंमोन? सावरायनाया बिथांमोना जोंनि थानानिनो IC सार आरो लोगोसे गामिनिनो आर्मि मेजर आर्मि केम्पनि बिथांमोनजों माने एसे सावरायलायदोंमोन। गामिनि बेबायदिनो गोरों गोरा बा गेदेर गोलाव मानसिफोरखौ लालायनानै। नाथाय सावरायनायनि गेजेरजों जेबो फोरमायहरनो हाथ'वाखैमोन। लोगोसे 5:30 रिंगानि मोनाबिलि समाव बिथांखौ जोङो खोनानो मोनोदि जोंनि बाक्सा जिल्लायाव थानाय जिल्लानिनो सिंनि सबाइ हादान गामि दिमाजुलि बे जायगानिफ्राय माखासे सिनायहायै मानसिया आनसिभिल ड्रेस गाननानै सिभिल ड्रेसाव बिथांखौ लानानै थांबाय होननानै जोंनो गामिनि माखासे मानसिफ्रा खोन्थादों। आरो जों मिथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनो जेथिया बाक्सा जिल्लायाव मोनहैयो, चिरां जिल्लायाव मोनहैयो, काजलगाव थानायाव SP अफिसाव, अब्ला बिथाङा सोरनिफ्रायबा मबाइल नाम्बार लानानै गावनो फन हरदोंमोन आं काजलगाव थानायाव मोनफैबाय होननानै। नों बबाव दं होननानै सोंनाय रावावबो माने बिथाङा माने आं काजलगावआवल' मोनफैबाय होननानै बुंहरनाय जादों आरो गोबाव सम रायज्लायनो मोनाखै। जियानो जाया मानो बिथाङाथ' काजलगाव अफिसाव मोनहैबायब्ला जिहेतु सरकारि लेभेलावनो मोनहैबाय, जों बेखौ साननानै दा माने बिथांनि जिहेतु दिनैसिम खौरां मोननो हायै, पेपाराव नुवाखै बा निउस लाइभआव नुनो मोनाखै बा बेबायदिनो रादाब बिलाइयाव जों मिथिना मोनाखै बिथांखौ जे सारेन्डार जानो लांदोंमोन, बिथाङा जे सारेन्डार जानो थांदोंमोन, बिनि प्रमान पत्र मानो दासिमबो होआखै काजलगाव SP अफिसा। बिनि थाखाय माने जोङो माने गोनो गोथो जादों। बिथाङा ना सारेन्डार जानो थांमारदोंमोन, ना माबा मोनसे सोरजोंबासो खावनानै लांजादों, ना मा खालामजादों, बिनि थाखाय जोङो माने गोबां साननाय थादों। आरो जिहेथु खौराङाव मोननायबा जोङो माने गावखौनो गोजोननाय थागौमोन बिथाङा सारेन्डार जादों बा बिथाङा बेलेगाव खारखोमा लांफिनदों, आफादजों खारखोमा लांफिनदों, बिदिब्लाबो जोङो मोनसे खौरां मोननायबा गोजोननाय थागौमोन। आरो नोंथांमोना SP जों ओरैनो खौरां लादोंमोन नामा जे बे जाहोननि थाखाय? जों बे जाहोननि थाखाय SP सारजों 24 तारिख दिनानो मोनाबिलियाव खौरां लादोंमोन। बिथाङा खौरां लानायाव बुंहरदों मा जों मिथिया। तथापिও जों मिथिया होननायाव जोङो SP सारनि नाम्बारखौ लानानै जोङो SP सारनिसिम थांदोंमोन। थांनायाव बिथाङा बुंहरदों मा जों बिमा फिसा बेफोरबायदिनो जोंनि गामिनि साब्रैसो मानसिया माने बिथांखौ सैथो नंगौना नङा लाबोनाया बेखौ नायनो होननानै थांनायाव माने SP सारा जोंखौ थगायहरदों। अब्ला जोङो फैफिननांगौ जाहैदों। मा होननानै बुंहरनाय बिथाङा बुंदों मा सोर सायख्लं आं मिथिया, आंनि अफिसाव गैया, बेबायदि रावखौ बिथाङा बुंहरदों। नोंथांमोना बे नोंथांमोनखौथ' जे थगायहरबाय,
नुवाखै मिथियाखै होननानै बुंबाय दा बेनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन? जों बेखौनो सानोदि जिहेतु चिरां जिल्लानि माखासे सोद्रोमोफा गामिनि मानसिफ्रा जोंनो खोन्थानाय बायदिब्ला डाइरेक्टलि जों मिथिना मोनबाय दे काजलगावआव दोनहैमारदों आरो काजलगावआव दंहैयो होनना गावनो खोन्थाखानायनि गेजेरजों जों आसा खालामो न'खरनि लुबैनाय आरो जों रायजो राजानि लुबैनाय बायदिब्ला बिथांजों जुदि सायख्लं दैमारिया सारेन्डार जाहैमारदोंबा जोंनो थाबैनो फोसाव बिलाइ खौरां बिलाइ बा न'खरजों जगाजग जानांगौ आरो जुदि बिनि खबर बावैनो जुदि खबर मोननो हायाब्ला जों माने आसा खालामो दे बिनि दायनिगिरिया धरिलक सायख्लं दैमारिया जुदि माबा मोनसे जायोब्ला गोमानानै थाङोब्ला बिथांनि दायनिगिरिया चिरां एसपिनि सायाव गोग्लैगोन होननानै जों आसा खालामनानै दं। बाथ्रा खोथाखौ जुदि नोंसोरनो बुंखाजोब्बायबालाय जोंलाय बेयावलाय माथो बुंनो हानो नाथाय उनाव जुदि सायख्लंआ थांना माबा मोनसेफोर जायोबा गासिबो माबाखौनो नोंनो गासिबो रिक्स लाजोबनांगोन होनना बुंदों। दा बेयो बबेयाव दं होनना नोंसोर मा मिथिगौ? जों दा बे बबेयाव दङ जों बिनि जेबो खौरांखौनो मोनाखै। नोंसोर ओरैनो पुलिस प्रखागन बा आर्मिजों ओरैनो कन्टेक्ट खालामदोंमोन नामा? खालामदोंमोन नाथाय बिसोरबो दा रावबो जेबो खोन्थाहराखै अबाव दङ अबाव गैया। दा बबेयाव दङ होननानै मिथिगौ दा? मिथिया। ओरैनो चिरां जिल्ला ना बाक्सा जिल्लायाव जिहेथु जोंनि एरिया बर्डार जायो बबेयाव दं होनना मिथिगौ? दा बेखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव थानायाव दं होनना मिथिदोंमोन। एसपि अफिसाव? एसपि अफिसाव। नोंसोर एसपिजों ओरैनो खबरफोर लालायदोंमोन नामा थांनानै? लाहैदोंमोन नाथाय मानसिया सफैयाखै होननानै जोंनो जेबो खौरां होआखै। एसपि सारा। ओरैनो पानबारि पुलिस स्टेसनजोंबो कन्टेक्ट खालामाखै? पानबारि पुलिस स्टेसनजों माबा खालामाखै। पुलिस बिफाननिफ्राय नोंसोर दा मा लुबैदों? जोङो दा मोजांखौनो लुगैदों जुदि मानसिया सारेन्डार जामारदोंबा जोंनो गासिबो माबाखौनो नांगौ आरो जुदि मानसिया सारेन्डार जानानै जुदि जोङो निउस पेपाराव जेबो मोनाब्ला जों जेबो खबर मोनाबा बिनि फारसे जोङो चिरां पुलिसनि थाखाय मोनसे बेब'हार लानाय जागोन। चिरां पुलिसखौ दायनिगिरि खालामनो सानो? चिरां पुलिसखौ दायनिगिरि दिनै खालामनो नोंसोर खोनानो मोन्दों एसपिजों सावरायहैदों होननानै थांनानै खबर लायदों एसपिआ मा बुङो? जेबो बुङाखै। जेबो खबर मोनाखै? जेबो खबर मोनाखै।